माने हौवाजों थांदों बा गाज्रि सोमोन्दो जादों आं बिदिबो नङा आं खामानि मावनो थांदों हिनजावसा मानसिजोंसो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं स' दिनै आङो बे भिडिअखौ लाबोनायनि रिजनानो जाहैबाय जे सोरबाया आंनि आइडेन्टिटिखौ लानानै फेक इउज खालामगासिनो आरोना लाइक आङो जा हार्डवर्क खालामगासिनो बेनि बेनिफिटखौ बेनि फिथाइखौ मालायासो मोनगासिनो ओमफ्राय माने गासिबो सेम आरोना जा बुस्थुखौ आङो इउटुबाव होदोंमोन आंनि बाय'निफ्राय लाना आंनि भिडिअसनि टाइटेलनिफ्राय लाना एभ्रिथिं इज सेम ओमफ्राय बिनि प्रफाइल पिक्चारावबो आंनिनो फट' माने गासिबो आंनिनो आइडेन्टिटिखौ लानानै बियो बे पेजाव माने आं जानानै भिडिअस फट'स आपल'ड खालामगासिनोमोन आरोना दाबो आं नुबाय जे फल'वार्सआ 12K प्लास फल'वार्स सानबाय जेनेबा आं आपल'ड खालामदोंल'सो मानो बिदि होनांगौ आं बांद्राय रागा जोंबाय आरोना बे बुस्थुखौ आं अलंबारजों शेयार खालामबाय ओमफ्राय अलंबाराबो माने बांद्राय जानायखाय बेबो माने मोनसे पोस्ट शेयार खालामबाय आरोना फेसबुकाव जे FIR होनो थांनो नागिरदों पुजाजों आंजों बेफोरबायदि होननानै बे पोस्टखौ शेयार खालामबाय ओमफ्राय लोगोसे बै फेक पेजनि स्क्रिनशटखौबो अटैच खालामनानै शेयार खालामबाय ओमफ्राय बियो माने पर्सनेल इनबक्सआवबो मेसेज खालामदों आरोना जे जेलनि ओंखाम जानो रेडि जानानै थादो होननानै ओमफ्राय दानाबो बे जाय क्रिएटर बेबो गिबाय खोमा जे बिसोरो FIR होनो थांगासिनो आं हमजासिगोन बेफोरबायदि होननानै लोगो लोगो गावनि नामखौबो चेन्ज खालामबाय आंनि जेसांखिनि भिडिअसफोर आपल'ड खालामदोंमोन गासैखौबो डिलिट खालामजोब्बाय जा आंनि फट'स आपल'ड खालामदोंमोन बेफोरखौबो डिलिट खालामबाय माने गासैखौबो लोगो लोगो सोलायजोब्बाय आरोना स' जा फेक पेजमोन बेखौ दा बिथाङा पुजा बर'निफ्राय निजोरा दैमारि अफिस दोनबाय आरोना नामखौ नेक्स्ट टाइम जुदि बेफोरबायदि जायोबा आङो एक्सन लागोन आङो FIR होगोन लोगोफोर आंनि चेनेलाव बयनिसिमबो फिन खेब बरायनायखौ जासिहरलायबाय ओमफ्राय नोंथांमोना बे क्लिपखौ नुखाबाय जानांगौ लोगोफोर ससे क्लिप माने पुजा बर'खौ सोरबा सिनायबो जानो हागौ सोरबा सिनायाबो जानो हागौ ओमफ्राय गासिबो सिनायखायो जानांगौ बिथाङा अलंबारखौथ' सिनायोना अलंबारदो कापोल माने सानैजों मोजां मोनलायो स' बिनिनो मोनसे फेक एकाउन्ट खुलिदों माने पुजा सिस्टारनि बिदिनो फेसबुक पेजाव भिडिअ होलाबायबाय थायो होनना बुंदो पुजाया जिहेतु होआखै ओमफ्राय बे भिडिअखौ होबाय थायो होनना बुंदो थ' जोबोद गाज्रि बिदि होनाया माने जिहेतु नोंनि आउन कन्टेन्ट नङा माने नों रियेल नङा ओमफ्राय बिनिखौ होनानै सोरबा बिदिनो फेक एकाउन्ट खुलिनानै माबा माबि गाज्रि पस्ट गाज्रि फट' खालामना होलाबायो बिदिबा बिराद दुखु मोनो जिहेतु मानसिया मिथिबा थ' आंथ' नङा बे आंनि भिडिअ होबाय थादो सोरबा मोजां कमेन्ट हरो सोरबा गाज्रि कमेन्ट हरो गासैबोथ' बिदि जाखायोना ओमफ्राय गाज्रि बिदि माबा निजानि कन्टेन्ट नङाबा बेलेगनि होनाया बिराद गाज्रि भिडिअखौथ' होजायो क्लिप होजायो भिडिअखौ सोरया जोंबोथ' बेलेगनि भिडिअ होयो ससे क्लिप होयो जोंबो ओमफ्राय इदि A to Z माने फुल भिडिअ होजाया आरोना माने गुबुननि कन्टेन्टखौ फुल भिडिअ जाया ससेखौ होजायो गाज्रि मोनलायलायनाङा होननानै जिहेतु फायार होगोन होनना बुंदोंमोन पुजा सिस्टारा ओमफ्राय गिनानै माने भिडिअफोरखौ दानजोब्बाय होनना बुंदो पुजा सिस्टारा माने जिहेतु भिडिअखौ नायदो जिहेतु इउसार पुजानि माबा फेक एकाउन्ट खुलिनानै फट' भिडिअ होगासिनो दोङो भिडिअखौ दानजोब्बाय ओमफ्राय नामखौबो चेन्ज खालामबाय होनना बुंदों आं स्क्रिनाव होदो ओमफ्राय रिपर्ट मारिनो होदो पुजा सिस्टारा थ' जेबो नंला गोरोन्थिया सोरनिया जाया खनसे जायो बेयाव फायार होनायनि फायार होगोन होनना बुंदोंमोन नेक्स्टआव जुदि बिदि खालामबा फायार होगोन होनना बुंदो थिगानो दोङो खनसेयाव बिदि फायार होनाङा माने गासैबो माने खनसेयाव भुल जाखायो जिहेतु पुजा सिस्टारा मानिबाय माने नेक्स्ट टाइमाव आं फायार होनाय जागोन होनना बुंदो अलंबारदो ब्र'दो ओमफ्राय पुजादो ओमफ्राय बेफोरखौ दोनथ'दो लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव जादों माने जिहेतु मा नाम सेबालि गोमाना दंमोन साननैसो सिगां ओमफ्राय दा मोनफिनबाय आं ससे क्लिप होगासिनो नोंथांमोना नायलां स' बिनि सिगाङावनो बर'फोरा माने गोमानाय सोरबा लांखारनाय बेबायदिखौनो खोनाबाय थायो आरोना माने मा जाबावगोन बर'फोरनिया दा मोनफिनलायबायनो नै सेवालि बर' ना मा नाम दा नोंथांमोना ससे क्लिप होगासिनो दोङो एसे टाइम होनानै नायदो ओमफ्राय बर'फोरनिया बिदिनोल' आरोना सोरबा बांगालफोरदो खारनाय ओमफ्राय गोमानाय कम्पानियाव थांनानै बिदिनो मोजां मोनलायनाय थ' गाज्रि मोननाङा बेफोर बाथ्राया ओंखारखायो माने जों ससियेल मिडियायाव नुखाबाय थानाय बाथ्रा बेफोरो ओमफ्राय मा बुंनो दा मोनफिनबाय आरोना सेवालिखौ आं ससे क्लिप होगासिनो नोंथांमोना नायलांदो दाखालि गोमानानै थानाय सेफालि बर' बिनानावखौ दिनै मोनफिननो हाबाय
आरो बिथांमोननि बिमा बिफानि बिदामोननि आखायाव गथायनानै होबाय। लोगोसे जोंनि दैदेनगिरि बिथांखौ माखासे सोंनो थाखाय खावलायनाय थाबाय। बे खोथाया नंगौना नङा, सैथो ना नंखाय? आं खारनायाथ' बिदि हौवादों खाराखै, खामानि मावनोसो थांदों आं लोगोफोरजों। मा जायगायाव खामानि मावनो थांदोंमोन? गुवाहाटियाव। बेवहाय थांफानाय समाव नों सोरबा हौवा मानसिजों थांफादोंमोन ना लोगोफोरजों थांफादोंमोन? लोगोफोरजों। लोगोफोरजों? बेनिफ्राय नोंखौ जे नोंसिनि आदा मोना सोरबा हौवाजों थांदों होननानै माखासे बाथ्राखौ बुंदों, बैफोर थारैनो नंखाय ना सैथो? इसोरो आं खोन्थालाङाखै नालाय, माने थांनो होनाय नङा नालाय इसोरथ' आंखौ मोनथिबाय, ओंखायनो माने इसोरखौ थगायनानै आं खारखोमा लांनाय बायदि जादों आरो। अब्लाबो नोङो हौवाजों थाङाखै आरो ना? औ, हौवाजों थाङाखै, आं खामानि मावनोसो थांदों लोगोफोरजों। नोंसिनि आदाया सोरबा हौवाजों थांथारदों आरो रायलायनो मोनदों होननानै बुंदों, बे हौवा मानसिया सोरमोन? बियो खामानि मावनो लांफैग्रा मानसिसो। बे अबेनि? बियो गुवाहाटिनिनो। बे ओजोंहाय मा मावो? बियो माने बिदिनो मानसि लांफैयो आरो ना, बिदि खामानि मावग्रा मानसिफोरखौ लांफैयो बियो। खामानि लगायना होयो? औ, खामानि लगायना होयो। बेखौ नों मोजां बुंबानो जाखाया। गिनायनि खोथा नङा। नोङो जेनेबा बेजों बै सेंग्राजोंथ' मोजां मोनलायनायनि जेबो माबा गैया? ओहो, इदि नङा, आंना बे इदि मोनसे बोरायना एग्रिमेन्ट दंखायो, आं मानो बेलेगखौ गोसोथोनो। दा बिदाया नोंनि बिनानावनि सायाव मा बुङो? जे नोंनि बिनानावा गुबुनाव थांदोंमोन, जेनेबा दा नोंनि बिनानावा बुंदों रावजोंबो थाङाखै। नों दा नोंनि बिनानावखौ बहानिफ्राय एक्सेप्ट खालामनाय, बहा डिलिभारि खालामनाय? आंथ' बेखौ बिदि हौवाजों थांदोंना थाङाखै नुवाखै, आंबो गैयामोन नालाय न'आव। ओमफ्राय फंबाय सासे दंमोन, बेखौथ' दा न'आव गैया, बाहेरायाव दं खामानि मावनो। लायनायाथ' आं लायनो थांदों। आं बेखौ लायनो थांनायावथ' रावबो सेंग्रा नुवाखै जों लोगोआव, ओमफ्राय गावनि हिनजावसाफोर लोगोफोर दंमोन। आं थांखालिथ' रुमावनो दंजोबो, इसोर ज'बो, आं थांदों होनना खोन्थाहरदो नालाय। रुमाव दंमोन आरो। बेनो आरो आं ओमफ्राय लाना फैनाया आंनो लाना फैदो। आंजों थांफादो जोंनिनो बैनाय दङ, आंनि हिनजावनि फंबाय। जों सानैजों थांना लायदो आरो। बेखिनियानो। मा जायगायाव लायनाय? जों लायनाया बरागाव लायदो। बरागाव, गुवाहाटि? गुवाहाटि, बरागाव। बेनिफ्राय नोंहा जे मोनसे जोंनिसिम माखासे बाथ्राखौ खोन्थाहरदों, नोंनि आदाया सोरजोंबा एग्रिमेन्ट दं होननानै, थारैनो बियो सैथो ना? दा बेजोंनो थांगोन दा? औ, थांगोन बेजोंनो। नोङो जेनेबा सिगांनि एग्रिमेन्ट थानाय मानसिजोंनो थांगोन आरो ना? औ। दे, नों दा मा बुंनो सानो? गिबियावनो आं निमाहा बिग्रोनाय जाबाय, बा आं बुजियैयाव मिथिस'वाैयाव बिदिनो बाबाया एसे रायदोंमोन नालाय आंखौ, बिदिनो होखारदोंमोन नालाय, ओमफ्राय आं माने बिदिनो रागा जोंनानै थांनाय जादों आरो ना, न'आवबो खोन्थालाङाखै। ओमफ्राय आदा मोना बिदिनो थिनहरखानाय नङा, मानाय नङा होननानै आं थांगोमोनना थांनाय जादों आरो। बेनि थाखाय आं रायजोफोरनाव बयनावबो निमाहा बिहरनाय थाबाय। होमबाबो आं बिदिनो बयबो बुंदों आंखौ, माने हौवाजों थांदों बा गाज्रि सोमोन्दो जादों, आं बिदिबो नङा। आं खामानि मावनोसो थांदों, हिनजावसा मानसिफोरजोंसो। नों दा जेनेबा सिगांनि जि मोजां मोननाय, सिगां नोंजों जाय सेंग्राजों एग्रिमेन्ट दं, बे सेंग्राजोंनो थांगोन आरो ना? बिनिफ्राय मा? नागिरनानै होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो इयुनावबो बेफोरबायदिनो मदद खालामगोन होननानै सारमोनखौ आसा फारिनाय थाबाय आरो। दिनै बिदिया बेखिनिसै लोगोफोर, आं दुब्लियावसो दङ, माने बिराद गोजांदोंबो, न'आव थांनोसै। दिनैनि भिडिअ बेखिनिसै, मा बुंनो आरोना, नायाबाबो जाया, माने दुखुसो मोनलाबायो बर'फोरा खारनाय माबानाय। बिदिनो आरोना, माने ससियेल मिडियाफोराव नुलागासिनो दङ, माने बर'फोरदो नङा, गुबुन हारिफोरदो जुलि जानाय, खारनाय माबानाय, बिदि नुलागासिनो दङ। ओमफ्राय बर' सिख्लाफोरा मानो थगायजायो आरोना, मानो थगायजायो, माने बर'फोरा एकदम गुबुन हारिफोरजों थगायजायो आरोना, माथो गुबुन सिख्लाफोरखौ जों बर' हारिया थगायनो हाया माथो? बर' सेंग्राफोराथ' गुबुन सिख्लाफोरखौ थगायनो हाया, डेन्जारसो गोजाखा, माने जों बर' सिख्लाफोरासो थगायजाजासै ना? बिदि खोनागासिनो दङ ना?
डेन्जारसो गुबुन हारिफोरा डेन्जार बर' हारिफोरा जेबो खालामनो हाया माथो गुबुन हारि सिख्लाफोरखौ जों बर' हारि सेंग्राफोरासो सिख्लाफोरासो थगायजासै गुबुन हारिफोरदो जिहेथु नोंथांमोना मिथिखायो सोरबा सोरबि मिथियाबो जानो हागौ थ' बर' सिख्लाफोराबो बेबायदि गासिबो नङा खिन्थु नंनायखौसो बुंदों आङो बहुदानो दोङो बेबायदि जानानै थांनाय घटना बेफोरो सिगांनिफ्रायनो नुबोखानाय ना ओमफ्राय दा जिहेथु लाइमोन सिख्लाफोर बेखौ बुङो आरो ना माने एसे दिमागै खामानि मावनांगो एसे सानै हनै माबानांगो जों थांबा मा जागोन मा मागोन बेबायदि आरोना थ' दिनै भिडिअ बेखिनिसै बाराबो बुङा गाज्रि मोनलायनो हागौ माने आंनावबो भिउवार्सफोरा सिख्लाफोरबो दोङो थ' गाज्रि मोननायनि जेबो बाथ्रा नङा दे गाज्रि मोनना दे सिस्टारमोन बुजिबायना गाज्रि मोनना दे रावबो ओमफ्राय दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर भिडिअ सोरबा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो थाबैनो 20 खालामना होदो आरो भिडिअखौ शेयार खालाम आरो लाइक खालाम थ' दिनै भिडिअ बेखिनिसै थेंक इउ स' माच थ'दो बिदिब्ला